मानसिफोरा बुङो बिजनेसनि अनगायै साबसिन रां खामायनायनि राहा बे मुलुगाव जेबो गैया। बुंनाय जायो साख्रि बाख्रियाव लिमिटेड इनकाम बाट बिजनेसाव आनलिमिटेड। बेखायनो गोबां सुबुंफोरा बिजनेसमेन जानो हास्थायो। मुलुगाव जेसेबां धोनि मानसिफोर दङ बिथांमोना गासिबो सोरबा फालांगिरि, बिजनेसमेन, एन्ट्रप्रेन्योर, सोरबा इन्डास्ट्रियलिस्ट बायदि बायदि। दानि दिनाव दानि जौगानाय मुगायाव फालांगिरि एबा बिजनेसमेन, एन्ट्रप्रेन्योर जानानै जाफुंसार जानायाबो गोरलै नङा। बेनि थाखाय सोलोंथाइ, ट्रेनिं, डिसिप्लिन, आइडिया, हार्डवर्कनिबो गोनांथि जायो। गोबां सुबुंफोरा बिजनेस स्टार्ट खालामो नाथाय गोबाङानो जाफुंसार जानो हाया, गेजेर ससेयाव फेल जानो गोनां जायो। मानोना बिथांमोना बिजनेसनि प्रपार नलेज, आइडिया, स्किल, मेनेजमेन्ट गैया एबा खालामनो रोङा। आथिखालनि बादायलायनाय मुगायाव बिजनेस खालामनानै एबा एन्ट्रप्रेन्योर जानानै जाफुंसार जानाया गोरलै नङा। बेनि थाखाय बेजों सोमोन्दो थानाय सोलोंथाइनिबो गोनां। रां थाब्लानो मानसिया बिजनेसमेन एबा फालांगिरि जानो हाया। फालांगिरि एबा बिजनेसमेन जानो थाखाय गोबां नलेज एबा गियाननि गोनां जायो। बिजनेसखौ माबोरै खालामनो, मानि सायाव बिजनेस खालामनो, जायगायाव बेनि डिमान्डआ माबायदि, बेसेबां गोलाव सोलिगोन बे बिजनेसआ, बेसेबां मुलाम्फा जागोन, माबोरै दावगालांगोन बेफोरनि मोजां गियान थानो नांगौ। अब्लासो जाफुंसार फालांगिरि जानो हायो। गोबां फरायसाफोरा, जाखांफु लाइमोनफोरा आंनाव सोङो माबोरै बिजनेसमेन जानो हायो। मोजां बिजनेसमेन जानो थाखाय मा कर्स लानो नांगौ, बिजनेसजों सोमोन्दो थानाय मा कर्स दङ, गोबाङानो बेफोर सोंथिखौ सोङो। बेखायनो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायगोन बिजनेसजों सोमोन्दो थानाय कर्स MBA नि सोमोन्दै। नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन MBA आ मा, बेखौ मानि थाखाय गोनां, बेवहाय सोर एडमिसन लानो हायो, एडमिसनखौ माबोरै लानो हायो, MBA कर्स लाखांनायनि उनाव मा साख्रि मोननो हायो, आसामाव बबेयाव MBA कर्स लानो हायो, बेफोर गासै पइन्ट्सनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो मोनगोन। लोगोफोर, MBA आ जादों बिजनेस सिस्टेमजों सोमोन्दो थानाय मोनसे गोनांथार कर्स। बे मोनसे 2 बोसोरनि मास्टार डिग्री एबा पोस्ट ग्रेजुएशन कर्स। MBA नि फुल फर्मआ मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। बेयो जिहेतु मास्टार डिग्री, पोस्ट ग्रेजुएशन कर्स, बिजनेस एडमिनिस्ट्रेशननि ग्रेजुएशन कर्सआ बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन, गुसुङै BBA बो होननानै बुंनाय जायो। मोनसे बाथ्राखौ फोरमायखानाया गोनां, MBA कर्सनि डिउरेसना इयुनाव 1 इयार जागोन। जायफोर फरायसाफोरा NEP 2020 बायदियै 4 इयार्स ग्रेजुएशनखौ खालामो। जायफोरा 3 इयार्स ग्रेजुएशन खालामदों बिथांमोननि थाखाय MBA नि डिउरेसना 2 बोसोरानो जागोन। MBA कर्सनि गेजेरजों सासे फरायसाया फालांगि एबा बिजनेसनि स्किल, इथिक्स, मेनेजमेन्ट, एन्ट्रप्रेन्योरशिप, इनोभेशन, माइन्डसेट, नेटवर्क, मार्केटिं, लिडारशिप क्वालिटी, कम्युनिकेशन, प्रब्लेम सल्विं, क्रिटिकल थिंकिं बायदि बेफोरनि सोमोन्दै डीप नलेज एन्ड स्किल मोननो हायो। जायफोर दानि बादायलायनाय मुगायाव सासे एन्ट्रप्रेन्योर आरो बिजनेसमेननि थाखाय जोबोर गोनांथार। सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला MBA कर्सआव मुवा बेसादखौ माबोरै फानो, बिजनेसखौ माबोरै मेनेज खालामो, सामलायो आरो प्रडाक्ट, मुवा बेसाद आरो फालांगि एबा बिजनेसखौ माबोरै जौगाहोयो एबा जौगाहोनो हायो, बेफोरबायदिनि सोमोन्दै सासे सुबुंखौ फोरोङो। बेनि गेजेरजों सासे सुबुङा बिजनेसनि फारसे एबा बिजनेसनि सोमोन्दै मोजां गियान आरजिनो हायो आरो बिजनेस सामलायनो हानाय गुनखौ मोननो हायो। दानिया नोंथांमोननो फोरमायगोन सोर MBA कर्सआव एडमिसन लानो हायो एबा MBA कर्सआव एडमिसन लानो थाखाय मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगौ। MBA मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्स लानो थाखाय सासे सुबुं एबा बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएशन पास जानाय जाब्लानो जायो। जायखिजाया रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय BA, BSc, BCom, BBA, बेचलर अफ टेक्न'लजि बायदि पास जानाय जाब्लानो जायो। ग्रेजुएशनाव मिनिमाम मार्क्सआ 50% थानो नांगोन। SC, ST, PWD फोरा 45% ब्लाबो जायो। आथिखालाव मोजां कलेज इउनिभार्सिटिफोराव एडमिसन लानानै फरायनोब्ला गिबियाव एन्ट्रेन्स एग्जाम होनानै पास जाग्रोनांगौ जायो। MBA कर्सनि बेलायावबो बे एखे। MBA कर्सआव एडमिसन लानो थाखाय गिबियाव एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौ। दुलाराय भारतआव गोबां कलेज इउनिभार्सिटिफोराव MBA कर्स लानो हायो आरो बेफोरनि एन्ट्रेन्स एग्जामाबो गुबुन जायो। माखासे मख'जाथाव एन्ट्रेन्स एग्जामफोरा जादों CAT, कमन एडमिशन टेस्ट, MAT, MET, मेनेजमेन्ट एप्टिट्युड टेस्ट, CMAT, कमन मेनेजमेन्ट एप्टिट्युड टेस्ट, ग्रेजुएट मेनेजमेन्ट एडमिशन टेस्ट बायदि गोबां एन्ट्रेन्स आनजाद दं। बेफोर कलेज इउनिभार्सिटि लाना गुबुन जायो। खायसे कलेज इउनिभार्सिटिया CAT, MET, CMAT बायदि एन्ट्रेन्स टेस्टनि सायाव सोनारनानै एडमिशन होयो आरो खायसे गावनि इउनिभार्सिटिया खुंनाय एडमिशन टेस्टनि सायाव सोनारनानै MBA आव एडमिशन होयो। जायफोर MBA फरायनो गोसो बिथांमोना बबे कलेज बा इउनिभार्सिटियाव लागोन बेखौ थि खालामनानै बेनि थाखाय मा एन्ट्रेन्स आनजाद होनांगौ बेखौ गावनो सुलाद लानानै मिथिना लानाया गोनां। माखासे सोर्सनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला माखासे कलेजफोराव एन्ट्रेन्स एग्जाम गैयालासिनो डाइरेक्ट एडमिशन लानानै MBA फरायनो हायो। जेरै कृष्णकान्त हन्डिक' स्टेट अपेन इउनिभार्सिटि, बेयावहाय जेबो एन्ट्रेन्स एग्जाम गैयालासिनो ODL मडआव MBA आव एडमिशन लानानै फरायनो हायो। बेबायदिनो गोबां कलेजफोराव एन्ट्रेन्स एग्जाम गैयालासिनो फरायनो हायो होननानै खोनानो मोनो।
जेब्ला माबा मोनसे सोलोंथाइ लायो अब्ला बेखौ लानानै मा मुलाम्फा जागोन, मा साख्रि मोनगोन बेखौ बयबो सानो। थिग बेबायदिनो MBA कर्स लानायनि उनाव मा साख्रि मोननो हायो, मा खामानि मावनो हायो बेखौ गोबां सुबुंफोरानो मिथिनो लुगैयो। लोगोफोर, MBA आ मोनसे पोस्ट ग्रेजुएसन कर्स एबा मास्टार डिग्री कर्स। बे कर्सखौ लायोब्ला बिजनेसनि बागै मोजां गियान मोननो हायो आरो मोजां बिजनेसमेन एन्ट्रप्रेन्योर जानो हायो। गावनो बिजनेस बा स्टार्टआप गायसननानै सामलायलांनो हायो। बेनि अनगायैबो MBA कर्स लानायनि उनाव गोबां सरकारि साख्रि जेरै बेंक PO, स्पेशलिस्ट अफिसार, सिभिल सार्भिस, SSC, रेलवेज, स्टेट सार्भिस बायदि बायदिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो साख्रि लानो हायो। बेफोरनि अनगायैबो MBA लानाय सुबुङा गभर्नमेन्ट, प्राइभेट कम्पानि, बिजनेस इन्स्टिट्यूशन बायदि बायदिफोराव मार्केटिं मेनेजार, फाइनान्स मेनेजार, हिउमेन रिसोर्स मेनेजार, बिजनेस एनालाइसिस, प्रडाक्ट मेनेजार, मेनेजमेन्ट कनसालटेन्ट, कम्पानि सेक्रेटारि बायदि बायदि साख्रि मोननो हायो। आसामाव MBA कर्स लानो हानाय कलेज इउनिभार्सिटिफोरा जादों तेजपुर इउनिभार्सिटि, गुवाहाटी इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि, IIT गुवाहाटी, NIT सिलचर, आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटि, आसाम इउनिभार्सिटि सिलचर, आसाम डन बस्क' इउनिभार्सिटि गुवाहाटी, आसाम इन्स्टिटिउट अफ मेनेजमेन्ट गुवाहाटी, रयेल ग्लबेल इउनिभार्सिटि, गुवाहाटी कमार्स कलेज, कृष्णकान्त हन्डिक' स्टेट अपेन इउनिभार्सिटि आरो गोबां कलेजफोराव आथिखालाव MBA कर्स लानो हायो। MBA कर्सनि फिसनि बाथ्रा बुङोब्ला कलेज लाना कलेज एबा इउनिभार्सिटि लाना इउनिभार्सिटि फिसफोरा गुबुन गुबुन जायो। सरकारि कलेज इउनिभार्सिटिफोराव MBA लायोब्ला कर्स कमप्लिट जानाय समसिम फिस महरै 80,000 रां खरसा जानो हागौ। कलेज लाना कलेज 1,50,000, 1,50,000 सिम खरसा जानो हागौ। फिसनि बेलायाव गभर्नमेन्ट आरो प्राइभेट रुजुयोब्ला प्राइभेटआव फिसफोरा जेब्लायबो बांसिन जायो। प्राइभेटआव MBA लायोब्ला 1,50,000 निफ्राय 5 लाख रांसिमहालागै खरसा जानो हागौ। इन्स्टिट्यूट लाना इन्स्टिट्यूट फिसफोरा गुबुन गुबुन एबा खम बारा जायो। MBA नि एडमिसना माब्ला जायो बेबो सोरनिबा थाखाय मिथिनो गोनां बाथ्रा जानो हागौ। गुबुन गुबुन इउनिभार्सिटि कलेजफोराव जेब्ला मास्टार डिग्री, MA, MSc, MCom बायदिनि थाखाय एडमिसन जायो अब्लानो बे MBA नि एडमिसनाबो जायो। मानोना बेबो मोनसे पोस्ट ग्रेजुएट एबा मास्टार डिग्री कर्स। जायफोर फरायसाफोरा बे कर्सखौ फरायनो गोसो एबा लानो गोसो बिथांमोना इयुनाव कलेज इउनिभार्सिटिनि एडमिसन टाइमखौ सुलाद लानानै एडमिसन लानो हागोन। गोबाङानो बुंनो हागौ एबा साननो हागौ बिजनेसनि थाखाय खालि MBA ल' कर्स दं नामा? BBA एबा बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशनबोथ' दंमोन। येस, थारैनो दङ। बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन बेयो मोनसे आन्डार ग्रेजुएट कर्स। MBA आ जाबाय मास्टार डिग्री कर्स आरो बेनि ग्रेजुएसन कर्सआ BBA, बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। गोजाम खान्थि अल्ड सिस्टेमाव बे कर्सनि डिउरेसना 3 बोसोरमोन, नाथाय निउ एडुकेसन पलिसि मथे गासै ग्रेजुएसन कर्सआ 4 बोसोर जाबाय जिहेतु BBA नि डिउरेसनाबो 4 बोसोर जागोन। जेराव NEP 2020 आ इमप्लिमेन्ट जाबाय बेवहाय बेनि डिउरेसनाबो 4 बोसोर जानो हागौ। बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशनाव एडमिसन लानो थाखाय सासे फरायसा एबा बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 थाखो उथ्रिनाय जानांगोन। बिजाथिया 12 थाखोखौ जायखिजाया रिकगनाइज बर्डनिफ्राय उथ्रिनाय जानो नांगोन। जायफोरा BBA लानो गोसो बिथांमोना मुं थिसननाय समखौ सुलाद लानानै स्कुल कलेजाव मुं थिसननो हागोन। नाथाय बे बेचलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन कर्सखौ गासैबो कलेजाव मोनजोबनाय जाया, माखासे कलेजावल' मोननाय जायो।